Hello logoफोर, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङै दं। ओमफ्राय नै आङो दिनै न'नि लांगोनायाव गसंनानै दङ। जोङो एसे बेरायहैनो नागिरदों। आं बहा थांगोन आं दा खिन्थालांबाय थानोसै आरोना, नोंथांमोना नायलांदो। So let's go लोगोफोर। ओमफ्राय नै थांगासिनो लोगोफोर, जों एसे गोजान जारनि थांगोन आरो। So देखायलांनो नाजानोसै आं लोगोफोर, नायलांदो नोंथांमोना। दायो मुं लानानैसो फैनाय जाबाय, बाइकजोंबो फैदों। नोंसोर लोङो? ओमफ्राय जोंहा दायो जय हटेल मोनफैबायनो। Ơi, umia mau phun này nè. So लोगोफोर, नै दायो शिलं टाउनाव मोनफैबाय आरो। शिलं टाउन माने शिलं पलिस बाजारावहाय जोङो थाबाय। फैनानै हास्लाबबोआसै आं मोनायाव भिडिअ लाबोनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा। दायो मर्निं जालायबाय आरो मोनानि भिडिअ जेबो लानो हायासै। जास्ट फैबाय आरो जोङो डाइरेक्टनो। ओमफ्राय जों 6टासोआवसो ओंखारबोखादोंमोन नालाय, दिनै मर्निं जालायबाय नै 6टासोआव, मैया बेलासिनि 6टासोआव ओंखारबोबाय। ओमफ्राय 12:30टासोआव जोङो बेयाव मोनफैबाय आरोना। ओमफ्राय आङो नेक्स्ट ब्लगाव देखायनोसै लोगोफोर। दायो आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै। दिनैहाय मर्निं जालायखाबाय आरोना लोगोफोर, अब्लाबो नेक्स्ट ब्लगाव लोगो हमसै। स' दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर। स' थेंक इउ स' माच गाइस, जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' थेंक इउ, बाय बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।